खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ मैदेरनि उदखारजों सासे उन्दै गथ'सानि जिउ खहा। मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय उदखारा दाबो आसामाव जोबनानै थाङाखै आरो बेबो आसामनि मोनसे जोबोद गेदेरथार जेंना। दिनैबो आसामाव मैदेरनि उदखारजों गोबां सुबुङा थैनो गोनां जागासिनो दं। थिग बेबायदिनो आरोबाव दाखालि थांनाय 26 मार्च अक्ट'खालि फुंनि समाव हाग्रानि मैदेरनि उदखार खालामनायाव सासे उन्दैथार हिन्जावसा गथ'आ जिउ गोमानो गोनां जायो। मिथिनाय बायदिब्ला जाथाया जायो तामुलपुरनि देवसुङा गामियाव। जोंसार दैमारिनि नखराव हाग्रानि मैदेरा फैनानै नखरखौ सिफायनायजों लोगोसे बिथांनिनो 6 बोसोर बैसोनि फिसाजोआ थैनो गोनां जायो। लोगोसे आरोबाव सासे फिसाजोआबो गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव गाहाम फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसनथाय होनाय जादों होनना मिथिनो मोनबावनाय जादों। खृष्टान धोरोमारि सुबुंफोरनि एसटिखौ दाननो नागिरनायखौ लानानै गर्जन मुसाहारिनि खौरांगिरि मेल। जों बयबो मिथिगौ आरो बाथ्राफोरा लासैनो दायो स्राङाव फैदों। जेराव आसामाव थानाय ट्राइबेल सुबुंफोरा एसटि जानानै दङ एबा ट्राइबेल सुबुंफोरानो खृष्टान धोरोमाव थानानैब्लाबो एसटि नि मोनथाय आरो खाबुफोरखौ मोनगासिनो दं। लोगोसे बेखौनो दाननो नागिरनाय जाथायखौ मिथिनो मोननानै बेनि हेंथायै बुंथियो मानगोनां गर्जन मुसाहारि बिथाङा। मानोना जुदि ट्राइबेलफोरनि खृष्टान जानायाव बिसोरनि एसटि थाखोखौ दानोब्ला बिटिआरआव गासै मोन 40नि मासियाव मोन 9आल' एसटि रिजार्भेसन जानानै थागोन। अब्लानो बिटिआरआ गुबुननि आखायाव थांगोन होननाबो बुंथियो आरो बेनि थाखायनो हेंथा खालामनाय जादों गर्जन मुसाहारि बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा बिसायख'थि आयगखौ लोगो हमनानै बायदि दाबि खालामदों। नंगौ, जों बयबो बायदि फुंखा एबा खौरां बिजोंफोरनिफ्राय मिथिनो मोनबाय थानाय जादोंदि आसामाव फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा एमपि बिसायख'थिनि सिगां बियाबफोरखौ दाफामफिननाय जागोन। मिथिनाय बायदिब्ला मैया बे बियाब दाफामनायनि थांखिजोंनो भारतनि गाहाय बिसायख'थि आयगजों लोगोसे मोनसे हानजाया आसामाव फैदोंमोन। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लोगो हमनानै बिसायख'थि आयगनिसिम गोसोखां बिलाइ गथायनायजों बायदि दाबिफोर खालामनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला लोगोसे बिथांमोनहा गावसोर बिसायख'थि आयगनिसिम दाबि खालामनायखौ बुंथिना होदों। ओरै क'क्राझार लकसभानि मासिखौ एसटि रिजार्भैनो दोननांगौ। बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव एमएलए सिटखौ 14था खालामनांगौ आरो बेयाव गासै मोन 8 मासियानो एसटि रिजार्भ जानांगौ। क'क्राझार आरो उदालगुरि बे मोननै मासिखौ दानांगौ आरो बिटिसि गोरोबथानि बायदियैनो बिटिसिआव एसटिफोरनि थाखाय 75% थानांगौ होननाबो बुंथिना होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आसामाव बिजेपि सरकारनि समाव बियाब दाफामफिननो नागिरनायखौ लानानै मानगोनां एमएलए अखिल गगैनि बेंप्रसार बिबुंथि। बिथाङा दायो आसामाव बायदि बियाबखौ दाफामफिननो नागिरनायखौ गोख्रों हेंथा होनाय जायो आरो आसामाव थानाय गासै थागिबि सुबुंफोरखौबो बे हाबाफारिखौ होबथानांगौ होनना खावलायो। मख'जाथावदि आसामाव बियाब दाफामनायखौ बिजेपि सरकारा हेफाजाब होनायनि जाहोना जाबाय बिजेपिआ आसामाव थानाय थागिबि सुबुंफोरनि फिसा माहारिफोरनि मोनथायखौ सेख'नानै बिसोरखौ फिसा बाहागोआव बोखावनानै गावसोर देरहानो हानाय बायदियै खालामनो नागिरदों होनना गोख्रों रावजों सोंखारियो। बेनिखायनो बेखौ होबथानाया आसामाव थानाय साफ्रोम सांग्रां थागिबि सुबुंफोरनिनो बिबान होननानैबो बुंथिबावो। रायजोआव मैया गोबां गोब्राब बारहुंखा आरो अखा आरो सारअन्थाइ फैनायनि जाहोनाव गोबां खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला मैया बेलासियाव आसामनि गोबां जायगाफोराव गोबां गोख्रैथिनि बारहुंखा फैनायनि जाहोनाव गोबां लामानि गारि मटर, दंफां आरो मोब्लिब खुन्थियाफोरा बायनानै गोग्लैनायनि जाहोनाव गोबां खहा जानाय मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि जाथाया बांसिनै डिब्रुगड़ जिल्लायाव जादों होननानैबो खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।